बेरे फुंजानि आयु आयु बेरे फुंजानि सिखारनानै खिबाय ना आयु लाजिदों माखौ लाजिदों दे मोजाङानो दे न' न' दाना मारै जाबावनांगौ दे नों उन्दुफिनो औ हरदो आं गानहोनोसै औ औ टाइमा जाखानोसै नै 8:00 दिनैनि दिना नै खुवाया एसे खमदां खुवाया ओइ बिसना खनबावनांगौसो बिसना खनसै बिसना खनग्रोनानै लाखानोसै बेनिफ्राय स्रां स्रुं ओमफ्राय हाथाय मानजि मानजा दुगैस्रां जोबस्रां रेडि जानोसैलाय थुदो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे दिनैबो दा बे खामानिया जोबलायबाय थौदो दाना बायहेरायाव ओंखारसै आरो दासो ना फिसालाया थांखाबाय मा मा खालामहैगासिनो दंलाय आरोना बियो नै लोगोफोर दासो दुगैखां लोबखां नोंथांमोनजों नुजानो सम मोनलायबाय आङो सम मोनो माने समानो गैखाया आरोना 8:30 बारबाय 8:40 जाबाय ओरैनोथ' 8:00 थांनांगौमोन आङो ओमफ्राय खिन्थु एसे लेट जानायखाय आङो एसे उननिखौहाय क्लासखौ लानाय जाबाय आरोना 10:00 क्लासखौ थेवबो 10 मिनिटल' टाइम दंसै आंनावहाय दा 8:50 आङो गारि हमहैनांगौ जाहैबाय दा फुरा रेडि जाबावनांगौ दंबावो आरोना दख'ना गानाखै दाबोनो ओमफ्राय माने जे रुमावहाय दख'ना लायनो नागिरदोंमोन आङो बेवहाय फिसालायासो दा ओंखाम जाबाय आरोना दाथ' थांनो हाला आङो माने दा थांबाथाय बियो सिथाबनानै थासिगोनलाय बेखायनो आङो लेट जाबावगोन दा हाखु दाखु बेयावनो जा दङ बेखौनो गानलाबायनोसैलाय आरोना थुदो होमबा हाखु दाखु खालामनानै लानोसैलाय दख'नायानो बेयाव गैयाहाय बैयावसोमोन नैबेखौनो उपाय गैया बे गोदानखौनो गानलांनांसिगोन आं गानलांनो गोसो गैयामोन ओमफ्राय अरेन्जसो गाननो सानदोंमोन आं अरेन्जआनो बेयाव गैया मा खालामबावनो दे बे रुमाव ओंखाम जागासिनो बियो आङो ओंखामखौनो जानानै लाग्रोसै ओमफ्राय बिनिफ्रायसो गाननोसै आङो नै ओंख्रिया मोनखाबाय आलु ओमफ्रायहाय माबा मा होनो नाथुर नै आलु जहल नाथुर गोरान जाहैबाय नै बेखौ जालांसै आङो माबा दुन्दिया सामब्राम माबा बिलाइ होनानै एवबाय ओंखाम जानोसै बेखौनो दा जाखां लोंखांनै फुललि रेडि जाबाय ओमफ्रायहाय लास्ट बेनोसै आरोना एसे पारफिउम फुनसै आङो नै पारफिउमा बेनो आंनि बेस्ट पारफिउम बियो स्किन टाइटाननि
ओमफ्रायहाय टाइटाननिबाबो आलदा आलदा माबा थायो आरोना ओमफ्राय दस्राखौहाय फुननो सुखुवा आङो खालि बेखौल' नै सेलेस्टि ना मा होनना बुङो बे आरोना नैबे कालारनिखौल' ओमफ्राय आलदा आलदा कालारनिबो दंबावो बेयो मोनथाम मोनब्रैसो दङदां ओमफ्राय आं दस्राखौ फुननो सुखुवा दस्राखौबो टाइटाननिबाबो टाइटाननि बेखौल' आं मोजां मोनो आरोना स्किन टाइटाननि फिसानो दा थांनोसै होमबा लास्ट बेनो आरोना ओमफ्राय नै मा लाखो नायबावदो बेयावहाय थौदो होमबा थांबाय थादो आंजों लोगोसे ओमफ्राय फिसालायाबो दा ओंखाम जागासिनो दं बेनि सिगाङावबो आं नुजानो हाला जै नुजाबाय आङो थांनो मोननाय नङा बेखायनो थांनोसै आरोना सिरि सिरिनो थांखोमानोसै नै बेयावहाय दङ खाथा कलम ओमफ्रायहाय आङो माबा लानोसै नै खमला थाइनैसो लानोसै दा फैनायाव जाबोनो ओमफ्राय नैबे आखाइ फुगारनो थाखाय बेखौ लायो आङो वाइप्सखौ ओमफ्राय नै दै बथलाबो बेनो दंगासिनो ओमफ्राय बेखौनो बेयावनो लांसै आं बेयावनो सोनानै दै बथला बेबायदि फिसा गैया ओमफ्राय आं दाबायदियाव माने बेसेयानो थैयो आरोना बेखौनो लाना थांसै होमबा नै बेखौनो लाबाय आङो जेबो लाला आरो नै बे दख'नाखौबो दिनैसो सुनो मोन्दों मैया गाननायमोन बियो बेखौ सुबाय दा नै बेयावहाय नायो ओंखाम जाहोगासिनो सेन्देलखौनो नुला बथलावनो दै सोनो मोनासै थांसै बेखौ लांफाला आङो बेयाव गालांसै आं नै हाखु दाखुआ थथ'आनो बेलथायबाय नै नै थांबाय दां होनदों गारिया बै सिटाना बै थांनायानोमोन ना औ टाउनसिम बेयावसो जिरायबाय आं नामपलसिम नामपलसिम जायो अखा बायदिसो दिनै खुवा बारा गैयाबो अखाजोबसो अखा बायदिसो हाबाय गगा मोनगुलायबाय दिनै बन्द'ना स्कुलफ्रा ओमफ्राय खालि जोबगासिनो नै गैया दिनै सान्दुं गैयाहाय खुवाया दाबोनो नै क्लास गगुलायबाय आङो थांफिनलायनोसै खुवायानो खुवा बेरेफुंजायनाय फुंनि बायदिसो लोगोफोर सफैबाय आङो नै सफैनानै फ्रेस जाबाय आरोना ओमफ्राय फिसालाया नै मोखाङावनो दङ र' माबायदि जायो आयौ लाजिदों उन्दुखारबाय जोमनानै खम्बल जोमसै ए बन्द' खालामसै ना दे नों बाय होनहरदो दे औ हेपि होनदो औ हेपि मामिखौ नुनानै हेपि मा नायनो सिखारनानै मुरि जाला बायलायबाय ओंखाम जानो थिननाया ओंखाम जानोसै दे फैदो ना जानोसै दे आयु दुगा जालायबावबाय आयु मामे नोंना मा नाम मोनलाय मोनाम हो
नै सोर फैखो सोंदो सोंदो मा लाबोदों होननानै सोंदो नै नानाखौ सोंदो मा लाबोखो मुरि दालि मटर संख्रि बेलाय मा बेदर नामा बोरमा आयु बोरमासोलायबाव बाब फाथै मेन खाना बिसोरनि मेन खाना बियो आं गुदुं गुदुं माबा जानो लुगैबायहाय मा जाबावनोथाय नै मैदाजोंसो माबा बानायसैदां लारु बानायनो सानदोंमोन आं लारु माबा गैयानो माइब्रा गैया आबाव हानानै लाबाय ओइ फरायाखै बे दा सोंदो नोङो मैदा होबाय दुन्दियाबो होनोसै माबा माबि जानो लुगैयो बे समावथ' नोंथांमोना मा मा जाखो बेबायदि थान्दा समावहाय सोरबा सोरबा माने मानसिफोरनि फेसबुकाव नायनानै थारमाने मानसिफोरनि बे लारु सावनानै जानाय नुदों आरोना आङो ओमफ्राय बेखौनो नुनानै जा जानो लुगैबाय लारु सावनानै जानोसै नामा होननानैसो बुंबाय आङो दाना जों अनानो गैयानो माइब्रा अनानो गैया दा बेखायनो मैदा दंखायोमोन नालाय मैदाखौनो जानोसै होननानैहाय सावगासिनो आरोना आङो बेखौनो दा नै सावगासिनो माखासे सावदोंबो जादोंबो सोलिगासिनो आरोना पकरायाबो हालदै हुलदै होनो रोङाखै आंहा संख्रिल' होबाय पियास बानलु दे दे भिडिअ बानायलायबावनांगौनो भिडिअ बानायनो सिनलायलायो गावखौ ओइ दलद था हनै नाङो खाथि दा था गोजानाव था गोजानाव बेयाव था औ बेयाव था गोजानावसो थानांगौ बेलाय नै बिसो नों मायावसो खालामगासिनो बेयावसो खालामगासिनो लोगोफोर नै उन्दुनो मानो फुरा रेडि खालामजोबखाबायमोन ओमफ्राय नै दराहाय दहाय बानायबाय थादोंमोन ना बे माने माबा माने बुगायोना दरफ्राहाय दंफांनि दरफ्राहाय बुगायोना बेखौनो खालामबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय नै खालामखांनानै फिसालायाबो उन्दुनो मानो होननानैहाय बिसिना बानायजोब्बाय दाना गैया बेसेबांबा गोबाव बिसिनायावनो थागासिनो उन्दुलाङा बेरायनोसो थांफिनलायबाय बयबो थांफिनलायबाय दा ओमफ्राय लोगोफोर र' मोनसे जिनिस देखायनोसो नागिरदोंमोन आङो नोंथांमोननो नै आङो दाख्लैहाय ब्लाउस बानायहोदोंमोन ना ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामफिननो सानदोंमोन आङो नै माबायदि जाखो नै र' बेखौ गाबोन गाननानैसो देखायनोसै आं नै आखाइखौ बेबायदि होदोंमोन बेबायदि
बियो नेटमोन नालाय ओमफ्राय आङो सिङाव सि होजोबदों आरो ना गाननो बायो आङो बिदि बांद्राय नुस्रांनायफोरखौहाय ओमफ्राय बिदि होजोब्बाय सिङावहाय नुस्रांला आरो सि होजोबनाय ओमफ्राय नै आखायाहाय गाहायावहाय नैबे जिनिसखौ बायनानै लाबोखादोंमोन आङो एक्सट्रानो बेखौ होदेरहोबाय आरो आखायावबो ओमफ्रायहाय नै गोदोनायावबो बेबायदि ओरै नै लोगोफोर बे ब्लाउसखौ सुनायावहाय बे माबायावनो जायगायावनो सुहोदों बानायहोदों माने कुसुगावनो बानायहोखादों आरो ना बेखौहाय 300 लादों बानायनायावहाय ओमफ्राय सियाथ' आवगोलनिखानोमोन आं गोसोआवनो गैला माला बायनायमोन मानो बायामोन माला बायामोन आं गोसोआव गैला आरोना बे सिखौहाय ओमफ्राय जायखिजाया मोननायखाय आङो बानायनो होननानै लांबाय सोरनियावहाय बेबायदि ब्लाउसफोर सुनायाव बेसेबां लायो नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आंनो खिन्थाहरबानो जाबाय दे होमबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै मोनाबायबो फिसालाखौबो आं फुथुनोसै आरोना उन्दुनोसै आंबो जा खर' सानाय मोनगासिनो बोरैबा मोनगासिनो गाबोनथ' थांनो हाया बायदि मोनखाबाय आङो ओंखायनो थांनो हाला होननानै बुंहरखाबाय आं खिन्थाहरखाबाय आरोना माने जा बोरैबा मोनगासिनो आङो दाख्लिनिफ्रायनो माने खर'खौनो बोरैबा मोनो माने सानायजों सानाय होननांगौ ना मा होननांगौ माने सुखुवा आरोना जा बोरैबा मोनगासिनो बेबायदिनो ओमफ्राय जायखिजाया होमबा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं